खालामदों जे सोमावसारनायाव बयबो बाहागो लानांगौ। सोमावसारनाया बेखायनो जागोन जे एकर्ड इमप्लिमेन्टेसननि थाखाय दाबि दैखांनानै जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा सोमावसारनो बाध्य जागोन होननानै जोङो क्लियार काट बुंदों। आच्चा रायजोफोर, अफ्रि दैमारिनि बाथ्रा, अफ्रि दैमारिनि जाथाय नोंथांमोना जों बयबो मिथिखाबाय नङा होमबा? दिनै मा हालोदाव दङ अफ्रि दैमारिया, माबायदि अबस्थायाव दङ दिनै अफ्रि दैमारिया, सोर मिथिगौ? स' बे बाथ्रायाव थाङिनि सिगांनो मोननैसो बाथ्रा आङो नोंथांमोनजों शेयार खालामनो इच्छा जायो। स' गिबियावनो बयखौबो गोसो गोथारै बरायग्रोनाय जाबाय रायजोफोर। मेन आयदायाव थाङिनि सिगांनो जोंहा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मानगोनां जोंहा दिपेन बर' साराहाय प्रेस मिटनि गेजेरजों गोबां सम सिगांनिफ्राय मोनसे बाथ्राखौ बुंबोबाय थादों दि बिटिआर एकर्डनि जि इमप्लिमेन्टेसन बेफोरो जुदि टाइम बाउन्ड जुदि इमप्लिमेन्ट जायाब्ला सोमावसारनायनि बाथ्रा बिथाङा बुंबोबाय थादों। दा मैयाबो बुंदों बिथाङा, नङा होनबा? दा बिनि सायावहाय रायजो राजाफोरनि कमेन्ट्सआ मानो इसेबां नेगेटिभ कमेन्ट फैदों बेखौ लानानैसो आं बाथ्राखौ बुंनो नागिरदों रायजोफोर। जेब्लासिम जोंहा प्रमद बर' सार, दिपेन बर' सार, जोंनि हारिनि इन्टेलेक्सुयेलफोर बेफोरबायदि दैदेनगिरिफोरा जेब्ला प्रेस मिट होयो मानो कमेन्टफोरा एसेबां गाज्रि फैयोथाय आं खोब सिन्था खालामो। रायजो राजाफोरा सिन्था खालामो ना खालामाथाय, खिन्थु आं बिराद सिन्था खालामो आरो मानो कमेन्टआ एसेबां गाज्रि फैयो कमेन्ट, नङा होमबा रायजोफोर? दा दोङो कारन थागोन, नङा होमबा? गोबाङा गोबां सानदों जानो हागौ, गोबाङा गोबां कमेन्ट खालामखागोन। हारियावहाय गुबुन जायगायाव मैदेरनि गोबां उतपात जोङो निउसफोराव जों नुबोदों, ससियेल मिडियाफोराव मैदेरजों जिउ गोमानांनाय, मैदेरजों जुद्ध नांनो गोनां जानाय, दावहा नांनो गोनां जानाय, गोबां मोगा मोगि जाबोनाय जोंनि हारिनि गेजेराव जों बेफोरखौ नुबोनो मोनदों, नङा होमबा रायजोफोर? बेनिफ्राय जोंहा EM रनजित साराहाय मोनसे मोजां खामानि मावनायखौ जों ससियेल मिडियायाव नुनो मोनदों, खोब मोजां मोनदों रायजो राजाफोरा, नङा होमबा? जाय मैदेरजों गाथारजानाय बा मैदेरजों जिउ खोमा जानाय व्यक्तिनि न'खराव थांनानै खबर लाहैदों, दुखु सुखुआव बिथांमोनखौ हान्थि हैदों, बिथांमोननि लागै 4 लाख होनायनिबो बाथ्रा बुंबोदों आरो बे एरियायावहाय सलार फेन्सिं तारनिबो खामानि मावनायनि गोख्रैनो बेखौबो जों मोनथिनो मोनदों, नङा होमबा रायजोफोर? बेनिफ्राय मेन खोथाया जाहैबाय, गुसुं दे रायजोफोर, गोलाव खालामा भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नायलां, होमबासो बुजि मोनगोन। जोंहा उफ्रि दैमारि ब्रादार बिथांनि सायावहाय गोबां इउटुबारफोरा गोबां बाथ्राफोर बुंदों बायदि बिनिफ्राय गासैनिफ्राय मोजांसिन जाबाय होननानै आं सानो जोंहा बड'लेण्ड रादाब, बड'लेण्ड बुब्लि, नङा होमबा रायजोफोर? जोबोर मोजाङै बिथांमोना साजायनानै बुंबाय आरो रायजो राजाफोरा गासिबो मोजाङै बुजिनाय बायदि बिथांमोना बुंबाय, गाहाम मोनदों आं। ओमफ्राय कमेन्टफोराबो खोब मोजाङैनो फैदों होननानै आं सानदों, खिन्थु कमेन्ट बक्सआव थांनानै नायहैयाखै। नोंथांमोना कमेन्ट खालामलाय माबायदि कमेन्ट फैदों। आच्चा रायजोफोर, आं सिगाङावबो खेबसे लाबोखांबाय बड'लेण्ड बुब्लि, बड'लेण्ड रादाबनि सायावहाय भिडिअखौहाय। बिथांमोना मानो इसेबां बेबायदि वान साइड जानानै बाथ्राफोरखौ बुंबाय थायो? पलिटिकेल जों लोब्बा लाखिनानै बिथांमोना दिनै निउस पर्टेलफोरखौ सलायगासिनो दङ। रायजो राजाफोरा दिनै गोबां गाज्रि मोनगासिनो दं, नङा होमबा? दिनै उफ्रि दैमारिनि सायाव बिथांमोना ओरैबायदिसो मोनबाय जोङो रायजोफोर, जेन बिथांमोना उफ्रि दैमारिखौ एक्सुवेलि जमनासो दोंबाय थायोमोन, नङा होमबा? जेब्ला खाबु मोनगोन अब्लानो होगोन बेखौ होननानैसो जमना दोंबाय थायोमोन खोमा। बेनिखाय जै मोनसे एसे लामा मोनबाय होखाबाय खेबसेयावनो, पुरा बिनि इमेजखौनो धंस' खालामनानै होखाबाय। एक्सुवेलि निउस पर्टेलफोरा बिदि जानो नाङा। दिनै रायजो राजाफोरा मानि थाखाय गाज्रि कमेन्ट होयो? बड'लेण्ड बुब्लि, बड'लेण्ड रादाब, नोंथांमोननि चेनेलावहाय बड'लेण्ड रादाब बिथांमोना जे दाखालि बावै मास मोनसेनि सिगां टक श' मोनसे लादोंमोन ना, बै जोंनि बर' सासे माबाखौहाय रादाब बुथुमगिरिखौहाय लिंहरनानै टक श' लादोंमोन ना, बेयावहाय मा बाथ्रा ओंखारनायमोन? कमेन्ट गाज्रि फैनायनि सायावहाय मानि थाखाय फैयो कमेन्टफोरा गाज्रि फरायथावै कमेन्टफोरा मानो फैयो, नङा होमबा? ओरैबायदि बुंबाय नोंथांमोना, जि समाव बिटिआर सरकारा गोजोन सरकार दाबाय थानाय समायावहाय दैदेनगिरिफोरनि सायाव, बर' दैदेनगिरिफोरनि सायाव मोजां गाज्रि बिजिरग्रा उफ्रि दैमारिया दिनै पुलिसनि जेयाव नांबाय होननानै नोंथांमोना बुंबाय, बा पुलिसजों हमजाबाय होननानै बुंबाय। गोजोन, आरे बाबा, एसेबां गोजोन नोंथांमोना गोजोनखौ जुदि मोनथारबायब्ला, हान्थिखौ मोनथारबायब्ला, बै हान्थियाव थायै
गोजोनखौ मोनै सुबुंफोरनोबो गोजोनखौ राननानै होदोब्रा आंथ' बेखौसो बुंनो सानबाय आथिखालाव रायजो राजाफ्रा मा सानोथाय उफ्रि दैमारि बायदि मानसियाहाय सिगांनिफ्राय माबायदि बाथ्राखौ बुंबोदों सोरनि थाखाय बाथ्राफोरखौ बुंबोदों जों बर' रायजो राजाफोरा मोनथिगौब्रा नङा होमबा रायजोफोर बिथाङा दिनै हारिनि थाखाय जोबथेसालियाव जोबनानै दोनजानाय बै एक्स एनडिबिफोरनि थाखाय बेसेबां बिखा गावनानै बाथ्राफोरखौ बुंबोबाय थादों बिथांमोना जोंबो मिथिगौब्रा बिथांमोना दुखु दं बिथांमोना दाहा दं बायग्लिनाय गोसोखौ लानानै दिनै बिथांमोनाहाय ससियेल मिडियायाव हब्रा बाथ्राफोरखौ बुङो ओरैनो बुङाब्रा कारन गैयाब्ला माबा मोनसे दुखु दिखार बायग्लिनाय गोसो गैयाब्ला बेबायदि बाथ्राफोरखौ दैदेनगिरिफोरखौ सोंखारिनो हायाब्ला कारन दोङो नङा होमबा रायजोफोर आं बेखौ सानो रायजोफोरा मा सानो आं मिथिया बेनिफ्राय आं बेखौ बुङो पार्सनेलि इन्डिभिजुवेलि आं बेखौ बुङो अफ्रि दैमारिया दिनै सोरनियावबा 40 लाख थाखा दाबिजों दाबियाखै बेखौथ' आङो मोनथिया डिटेल्स दासिमहालागै अबसे निउसावहाय अफ्रिनिफ्राय बा बि राजानिफ्रायबो सम्पुर्ण क्लियारिफिकेसना दासिमहालागै फैयाखै नाथाय बिनि सिगाङावनो जे ओरैबायदि क्लियारहै बड'लेण्ड रादाबा होबाय मा बुंबावनो आरो नङा होमबा आं सानो आरोना रायजोफोर नोंथांमोना मा सानो कमेन्ट खालामदो दानि दिनाव 40 लाख थाखा सोरबा सासे थिकादार सोरबा सासे मालिकनियाव दाबिनाय खुराङा माबायदि बेसेबां साहस इसेबां माबायदि मेन्टेलि माबायदि साहसजों जे अफ्रि मोनाहाय बेबायदि फैसा दाबिनो हागोन दानि समावहाय खोब सिन्था खालामनो गोनां दे रायजोफोर मिथिबायना आरो गोबां रायजो राजाफोरानो सिन्था खालामदों मिथिबायना गोबां सिन्था खालामदों बाथ्राया मार बाथ्राया हयथ' ना अहयथ' गोबां रायजो राजाफोरा दिनै गोसोआव बिजिरदों ना सोरनिबा फाव फान्दायनाय नङा होमबा रायजोफोर इसेबां सहस नङाथ' दानि दिनाव जुदि थाइसे नङा थाइनै नङा 40 लाख थाखा दाबिनायनि डिमान्ड खालामनायनि बाथ्रा अबसे जोंथ' मिथिया मेन डिटेल्सआ जेब्ला सोराङाव फैगोन अब्लासो जों मिथिगोन नङा होमबा दा जों मोनबाय निउस पर्टेलाव मोनबाय जोङो रादाबाव मोनबाय उफ्रि दैमारिया बिदि थाखा दाबिदोंमोन हमजाबाय पुलिसजों जों जास्ट बेखौल'सो मिथियो खिन्थु बिनि आदि गुरि ए टु जेड खुरां जों मोनथिया खिन्थु साननो गोनां बाथ्राया बेसो दानि दिनावबो जि 40 लाख थाखा खामायनाय दाबिनाय बाथ्राया बेसेबां सैथो जुदि बाथ्राया जुदि नंगौबाथ' बिथाङा क्राइम मावदों बिथाङा दायनिगिरि आं मानिनानै लायो भिडिअआ गोबां गोलाव जाबाय गाज्रि दा मोनसै माबाफोर जुदि गोरोन्थिफोर बुंलांबायबा निमाहा मोनगोन होननानै आसा खालामबाय बयबो रायजो राजाफोरनिसिम थेंक इउ स' माच रायजोफोर खुसि मोनदों खारन आं दिनै सोरनिबा जानानै सोरनिबा हेंथायै बाथ्रा बुंबाय थायोना गोबां षड्यन्त्र दङ बावहाय बेफोरबायदि आरोखि आं सोरबा सासेखौबो गोबां दाय होनो सानाखै जायखिजाया थेंक इउ